खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म दिमाकुसि दखरा एबसुआ खाफाल खुन्था बड'सानि मुंख्लं सान फालिदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि दखरा एबसुआ दिमाकुसिनि बारेंगाबारि गामियाव मुंख्लं खाफाल खुन्था बड'सानि मुंख्लं सान फालिदों। खाफाल खुन्था बड'सा बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाग्रा सासे जोहोलावमोन। खाफाल खुन्था बड'साया 1962 मायथाइनि 1 डिसेम्बर खालाराव जोनोम मोनदोंमोन। बिथां जोहोलाव बर' हारिनि थासारिखौ लोरबां नुनानै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो गावखौनो बावसोमदोंमोन। खाफाल खुन्था बड'साया सासे मेंनो रोङै गासै बिथिङावबो आखा फाखामोन। बिथां जोहोलावा गावनि फरायनाय आरो गेलेनाय मोसानाय रोजाबनायजों लोगोसे बर' हारिनि सायाव गोबां अनखांनाय दंमोन आरो बिथां जोहोलावा बयजोंबो अनलायनानै खामानि मावलांनायखौ लोगोसेयैनो बयखौबो गावनि असे होनानै बजबना लायोमोन। लोगोसे दिमाकुसि दखरा एबसुआ मुंख्लं खाफाल खुन्था बड'सानि मुङाव 2006 मायथाइयाव बिजाब बाख्रि बानायनानै बोसोरफ्रोमबो थाखो 11 आरो 12 नो बेसेन लायाजासे बर' मिडियाम आरो असमिया मिडियामनो राननानै होयो। लोगोसेनो बिथां जोहोलावनि मुङाव दिमाकुसि दखरा एबसुआ बोसोरफ्रोमबो मुंख्लं खाफाल खुन्था बड'सानि मुङाव बुलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लाबोबाय थायो। मख'नो गोनांदि बिथां खाफाल खुन्था बड'साया गावनि असे जोनोमगिरि बिमाखौ गंसे फार्मासियाव लांबाय थानाय समावनो 1998 मायथाइनि 22 फेब्रुवारि खालाराव बिथांखौ सुथुरा लामायाव गावथारदोंमोन। दिनैनि मुंख्लं खाफाल खुन्था बड'सानि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दिमाकुसि दखरा एबसुनि लोगो आफादगिरि सन्जय बसुमतारी बिथाङा। लोगोसे मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो मोनसे समनि दिमाकुसि दखरा एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि अथल बर'आ। बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर', उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुबुंसा मोसाहारि, दिमाकुसि आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बोसोनगिरि बिथांमोनजों लोगोसे मुंख्लं नखरनि बाय बाहागि बिथांमोना बाहागो लायो। खुलुमबाय दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मुंख्लं खाफाल खुन्था बड'सा आरो फादाव बर' आरो रामोनदा बर' बिथांमोनखौ जोङो बै समनिफ्रायनो जों गोसोखांनानै थैनाय सानजों फालिबोबाय थादों। जोङो खोनानो मोनदों मुंख्लं खाफाल बड'साया बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरि आरो समाजनि खामानि मावनायाव जोबोद माने गावनि समखौ एबा होनानै खामानि मावबोदोंमोन। बिथांखौ जोङो नैबे समावहाय दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों सनमान होयो आरो जोङो इयुनसिम जोङो दखरा आफाद हिसाबै जोङो दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो सनमान होलांबाय थागोन। आरो बिथांनि मुङैनो जोङो दिनै दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइयाव जोंनि दिमाकुसि जोङो मोनसे बिजाब बाख्रि एबा लाइब्रेरि जोङो बिनि मुङै जोङो खुलिदों आरो जोङो 2006 निफ्राय लानानै दिनै जों 2025 एबा 2020 मायथाइसिम जोङो दिनैसिम जोङो बिनि मुङाव जों बिजाबखौ जोङो होबाय थायो। जों जेरै जोङो क्लास 11 आरो 12 नि बिजाबखौ जोङो बर्ड मिडियाम बर', इंलिश, एसामिस जों बे बिजाबखौ जों होबाय थानो हादों आरो जों इयुनसिम जोङो बे हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन। आरो जोंहा दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि मुङै जोङो जिथु जोंहा बोसोरारि जथुमा जायो जों बैयाव जोङो बिथांनि मुङै जोङो भलिबल एबा जोङो बुलुर बादायलायनाय जोङो होयो। दा बेखौनो जोङो उननि हाबाफारियाव जोङो जिहेतु जों लालांबाय थानो हागोन आरो गेदेरनि सायाव जों गेदेर खालामनो हागोन, बिथांमोननि मुंख्लंखौ जोङो गोसारहोनो हागोन बेखौ जोङो मिजिंथियो। मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि जिथु मावबोनाय खामानि दामानिखौ जों नुबोनानै जोङो बाख्नायो। मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि जोङो बेसेन गोसा समखौ होनानै जोंनि समाजाव जि गोग्गो जोंखौ जोङो नैबे जोंनि स्टेजाव लाबोबाय, जों बिथांमोनखौ जोङो साबायखर बावगोन। मानो होनना बुङोब्ला बिथांनि दैदेनलांनाय आरो बिथांमोननि खामानि मावबोनायनि थाखायनो जों दिनै बे थासारियाव सफैदों। दा बेखायनो दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ सनमान होनानै जोङो दिनै 22 फेब्रुवारि जोङो 22 फेब्रुवारियाव जोङो नैबेखौ जोङो लाबाय थायो। दा बेखायनो जोङो दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो इयुनसिम जोङो लाबाय थागोन। दा बेखिनिखौनो बुंनानै आं जिथु जोंनि बिबुंथि बेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ। जोङो दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो
गोदान जोङो मिजिं जों सानबाय थादों जिहेतु दिनैनि जोङो प्रग्राम बेखौ जोङो गुवार लेभेलसिम जोङो लांनायनि जों मोनसे जोङो साननानै दङ मानो होनना बुङो जों किसुमान उसुबिदानि थाखाय जोङो बिथांनि जिथु सान्थौ सानस्रिखौ जों लानानै बिथांनि गुवार लेभेलाव जों सावरायनो जोङो मोनसे हाबाफारि गिदिर लागोन आरो बिथांनि जिथु थानाय जिथु जायगा बेखौ जोङो फोसाबफिननो जोङो मिजिं खालामबाय थादों एबा जोङो लाबाय थादों बेखौ जों हागवाखै इयुननि समाव जोङो दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बे हाबाफारिखौ मावगोन होननानै जोङो साननाय दङ। दख'रा आबसुखौ दिमाकुसि दख'रा आबसुखौ आङो साबायखर बावगोन बिथांमोना आंखौ जे सनमान होनानै दिनैनि बे मेहेरगोनां मुंख्लंनो बिबार बावनाय हाबाफारियाव आंखौ बिबार वाजिंगिरि हिसाबै लिंना लाबोबाय आं बिनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। बिथांखौथ' आं जेलासिम बुजिनाय जादों मिथिनाय जादों आं बिथांखौ मोनबोदों मानो होनबा जोंनिया गामियाबो खाथिखा बे हिसाबाव आं बिथांखौ मोनबोदों। बिथाङा न'खराव बिथांमोना बिदा फं 6 जनमोन ओमफ्राय बिब' 3मोन 9 जनमोन बिदा फं 6 जननि मादाव बिथाङानो बांसिन आखा फाखा होनना बुङोमोन आरो बिथाङानो बांसिन आखा फाखा साहसि अनसुला स्पर्टसआवबो बिथाङा बहुत नाम दंमोन बिथाङा जथेस्थ' इन्टार कलेज गेलेदों आसामनि बिभिन्न जायगायाव बिथाङा फुटबल गेलेदों आरो कालसारावबो बिथाङा जथेस्थ' एक्टिभमोन आरो नैबे बारांगाबारि गावसिनि गामियाव थानाय क्लाबाबो बिथांनि नाजानायावनो आराम्भ जादोंमोन। बै समावनो बिथांमोना गुवाहाटि अनातार केन्द्र गुवाहाटियाव बुधबाराव मोनसे हाबाफारि लायोमोन लाइमोन आफाद होननाय बेयावबो बिथांमोना मेथाइ खनहैदोंमोन बिथांनि नाजानायावनो बे हिसाबाव बिथाङा उन्दैनिफ्रायनो जथेस्थ' आखा फाखामोन। बेनिफ्राय बिथाङा गामियावनो LP स्कुलाव फरायदों बेनिफ्राय हाइ स्कुलाव दिमाकुसि सेकार संकरदेब मिसनाव फरायहैदों बिथाङा बेयावनो मेट्रिक पास खालामदों खालामनानै बिथाङा हायार सेकेन्डारिखौ टंला कलेजाव फरायनानै पास खालामदों। बिनि उनाव बिथाङा हायार इडुकेसननि थाखाय तेजपुरसिम थांदों तेजपुराव बिथाङा डिग्रि खालामबाय थानाय समावनो बिथाङा ITI आवबो एडमिसन लादोंमोन बिथाङा ITI पास खिन्थु बिथाङा मा ट्रेडआव पास खालामदोंमोन आं एसे बावबाय। बे समावनो फरायबाय थानाय समावनो बिथाङा टेकनिशियान डिपार्टमेन्टआव साकरिबो मोनदोंमोन अइलाव नाजिरा अइलाव रिफाइनारियाव खिन्थु बे समाव जोंनि थासारिया ओरैबायदि जादोंमोन आन्दलनजों बे समाव बिथाङा थानो हायिनि साकरिखौनो जइन खालामालाखानो बिथाङा आन्दलनाव गावखौनो बावसोमफैदोंमोन। बावसोमफैनानै दिमाकुसि दख'रा एबसुजों खामानि मावफाबाय मावनायनि उनाव बिथाङा बे समाव मोनसे जोंनि दरं डिस्ट्रिक्टआव VF भलेन्टियार फर्स होननाय मोनसे संगठन दङमोन एक्टिभ संगठन बिथाङा बिनि मेम्बार जादोंमोन। लोगोसे जों मिथिना मोन्दोंमोन बे समाव बिथाङा दरं जिल्लानि बे VFखौ दैदेनदोंमोन कामान्डार इन चिफ जानानैबो बिथाङा गेजेर गेजेर दैदेनदोंमोन। बिथाङा दैदेननो मोननाय कारना बेनो बिथाङा जथेस्थ' एक्टिभमोन बेखायनो बिथांनो बे दायित्वखौ होनाय जादोंमोन आरो बिदिनो बिथाङा बड'लेण्डनि बा बर'फोरनि थाखाय बिथाङा खामानि मावदोंमोन आरो बिदिनो गावखौ मुंख्लं महरै बिथाङा जोबथायाव होनो गोनां जादोंमोन। बिथांनि जोनोमा 1969 31 डिसेम्बर आरो थैनाय साना दिनैनि नैबे 2 फेब्रुवारि 1998आव बिथाङा रुंसारि मुंख्लं जादोंमोन। बिथाङा बे खालि दिमाकुसियाव गावनि असे बिमाखौ लोमजानायनि थाखाय फार्मासि गंसेयाव लांदोंमोन बे समावनो माखासे दुथांफोरा फैनानै बिथांखौ गावदोंमोन।